खुलुमबाय आं फनिन्द्र गयारी दासान्दि इउनिभार्सिटी अफ हायद्राबादाव इक'नमिक्सनि प्रफेसर हिसाबै साख्रि मावगासिनो दङ। दिनैनि बे मिटिङाव आं सफैनो हानानै आंखौ आलासि महरै लेंहरनायाव आं जोबोद गोजोननाय मोनदों। आंनो बर' मिडियामजों फरायनानै फैनाय क्लास 1 निफ्राय थाखोसेनिफ्राय क्लास 10 सिम लाल बाहादुर हाई स्कुलाव आं बर' मिडियामजोंनो मेट्रिकखौ पास जादों फार्स्ट डिभिजनाव। दा बेबायदि पास जानानै बर' मिडियामजों फरायसाफोरखौ आं थुलुंगा होनो लुबैयो आरो आंनो पास जानानै थांदों आरो दायो बर' मिडियामजोंनो पास जानानै हायद्राबाद सेन्ट्रेल इउनिभार्सिटियाव इक'नमिक्सनि प्रफेसर हिसाबै साख्रि मावनो हादों। बे हिसाबै दानि बर' मिडियामाव फरायबाय थानाय फरायसाफोरा जेबो सिन्था जानांगौ जिंगासिनांगौनि खुनु खोथा गैलिया। बर' मिडियामाव बा गुबुन मिडियामाव पास फरायनानैबो गामि सिंनिफ्रायबो मोजाङै फरायबाय थायोब्ला जिउआव जौगासारनो बा गिदिर साख्रि मावनो बा गुबुन जायगायाव गोजान जायगायाव थांनानैबो गिदिर साख्रि मावनो हायो होननानै आं सानो आरो आंनि लाइफखौनो एग्जाम्पोल होननानै सानजायो। आं बेखौनो बुंनो सानो दानि उन्दै उन्दै गथ'फोरा जोबोद भाग्य गोनां। मानो होनोब्ला जोंनि समाव ओंखाम मोनजायै बिराद फरायसाफोर दंमोन, जानो गैयि। आंनो ओंखाम रसा नांबाय थानाङोमोन। ओंखाम रसा नांब्लाबो आङो फरायबाय थादों, फरायथारलांबाय थागोन, डिग्रिखौ लागोन, गोलाव डिग्रि लानानै गिदिर साख्रि मावगोन, बेबायदि स्ट्रं डिटारमिनेसन दंमोन आंहा। खिन्थु दानि गथ'फ्राथ' ओंखाम रसा नांनाया मा बेखौनो मिथिलिया। आं खोनानो मोन्दों सरकारनिफ्राय माइरं मास मोनफ्रामबो फ्रि मोनोना दाम खम, थाइसे ना थाइबानि दाम खमनि माइरं मोनजायोनो। दा रावहाबो ओंखाम रसा नांलिया। बे हिसाबै बांसिन फरायनांगौ आरो आंनि समावनो आंनि गोबां लोगोफ्रा ओंखाम रसा नांनानै स्कुल गारदों, फरायनो गारनानै सोरबा खामला मावनानै जादों, सोरबाबा दाहोना थानानै रायजो जानो गोनां जादों। दा आरो खोनाबावदों मेट्रिकआव फार्स्ट डिभिजन पास जायोब्लानो सोरबा साइकेल मोनो, सोरबा फ्रि एडमिसन मोनो आरो लेखायाबो फ्रि मोनोनो। आरो लेखाखौबो माथो हाइ स्कुलाव बायनांलानो। दा बेबायदि गासैबो इसिबां सुबिदा मोननायाव दानि गथ'फ्रा बांसिन फरायनांगौ, बांसिन गोरों जानांगौ आरो आं जिबायदि साख्रि मावदों बेनिख्रुइ गिदिरसिन साख्रि मावनांगौ। गामि सिंब्लाबो फरायनाय गथ'नि अनजिमाया बुरजानिफ्राय बुरजा जालांनांगौ आरो मा फार्स्ट डिभिजनल'। बे जायगायाव फार्स्ट डिभिजन जाबानो गिदिर बाथ्रा नङा। जोङो अल इन्डिया लेभेलाव रेंक लाखिनो नाजानांगौ बा अल वार्ल्डनिनो फरायलांनानै बेस्ट इक'नमिस्ट, बेस्ट डक्टर इन द वर्ल्ड, बेस्ट पलिटिकेल साइन्टिस्ट, बेस्ट हिस्ट'रियान जानो नाजानांगौ आरो आं बेखौसो लुबैयो। दा बेखिनिखौनो बुंनानै आं फोजोबनाय जाबाय। थेंक इउ। दिनै जोङो नोलोबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोंनि दख'रानि सिङाव थानाय गंथाम गोजौ फरायसालि, बे फरायसालिनिफ्राय मेट्रिक आनजादाव बर' बिजोंजों फरायनानै सेथि मासि आवग्रिनो हानाय एबा सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय बिथांमोनखौ जोङो दिनै बरायनाय हाबाफारि लादों। बे बरायनाय हाबाफारिजोंनो दिनै जोङो मोनसे हाबाफारि लाजाबदेरबावदों, जाय हाबाफारिया जोंनि समाजाव एबा जोंखौ फरायनायाव गोबां हेंथा होगासिनो दङ। बेनो जाबाय ड्राग्स, जाय निसा फेग्रा मुवा। बिनि सायाव जोङो दिनै एन्टि ससियेल ड्राग्स बिनि सायाव जोङो मोनसे हानजा सुरनाय हाबाफारि लादों। बे हाबाफारिखौ जोंनि दख'रानि सिङावनो थानाय लाल बाहादुर शास्त्रि गोजौ फरायसालिनि बारग' गाहाय फोरोंगिरि सार बिथां अमरेन्द्र स्वर्गियारिया बेखेवनानै होदोंमोन। बे हाबाफारिखौ लानायनि गाहाय थांखियानो जाहैबाय जोंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानाव फरायसाफोरा ड्राग्सनिफ्राय एसे गोजानाव थानो हायो नामा। जों बे ड्राग्सनि सायाव बुंनो थाखाय, ड्राग्सआ मा जिनिस बिनि सायाव बुंनो थाखाय जोङो गुवाहाटि
जिल्लानिफ्राय सासे आलासि लिंनानै लाबोदों। बिथाङानो जाहैबाय अबिनाश नार्जारी। बिथाङा लिगेल सेलनि खामानि मावो। बेजोंनो लोगोसे आङो दायो खोब गोजोननायखौ फोरमायनो लुगैदों। जोंनि दख'रायाव देग्लाय गासै गुबुन दख'रायाव थानाय फरायसालियाव फरायहैनायजों सा 30साया सेथि मासियाव आवग्रिसारनो हादों। बेनिनो सा 27आ जोंनि दख'रानि सिङाव थानाय फरायसालिनिफ्राय पास जानाय। बेखौ लानानै आङो दख'रानि आफादगिरि जानानै खोब गोजोननाय दङ। मानो होनबा सिगां समाव थांनाय बोसोरसिमहालागै जोंनि दख'रायाव गासै सा 6 सा 7 बेबायदि जोङो सेथि मासियाव आवग्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ मोननो हायोमोन। नाथाय देग्लाय खनसेयैनो दख'रानि सिङाव सा 27 मोननायनि थाखाय आङो जोबोद गोजोननाय दङ। बेनि थाखायनो जोङो नैबे हाबाफारिखौ दिनै गाजा गोमजायै खुंफुंगासिनो दङ। दान्दिसे उनाव जोबसिगोन। बेखिनियानो।